बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बिटिसिनि बायजोनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। नांगौ बायदि फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायाखै। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय राजपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोरनि बिमा बिफा बिथांमोना फरायसालिनि दरखङाव हुस्रिखावो। बे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं, नाथाय सासेल' फोरोंगिरिया फरायसाफोरनो नांगौ बायदि गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया। बिनिखायनो थाबैनो सरकारखौ फोरोंगिरि दैथायहरनो थाखाय खावलायो बिमा बिफाफोरा। बे फरायसालिया 1977 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो 1990 मायथाइयाव सरकारजों गनायजादोंमोन। लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरिया बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौबो गहपुरनि बर' बिजोंनि फरायसालिखौ नायहरनो खावलायो। एनएलएफपि आफादनि फोसावदिं नेहाथारिनि बिबुंथि। बिटिआर गोरोबथानि उनावबो एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बियो दुखुनांथाव बाथ्रा। जेसेबां हायो थाबैनो उदां खालामनायाव खामानि मावनो सरकारखौ खावलायो। लोगोसे दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ ड्राग्स सोबनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो। लोगोसे एबसु आरो बनसु मोन्नैबो आफादखौ जयैनो समाजनि हाबा मावलांनो थाखायबो खावलायो बिथाङा। 24 नं मुसलपुर ब्लक कमिटि बिपिएफनि खौरांगिरि मेल। मुसलपुर ब्लक कमिटि बिपिएफनि आखान्थि नेहाथारि देबेन डेकानि खेंफोरथि। मैया आथियाबारि भिसिडिसिनि सोद्रोमा गिरिन सियारिखौ बिपिएफ दोलोनि माखासे सोद्रोमाफोरा गाग्लोबदों होनना अजद होनाया नंखाय होनना। लोगोसे अदालबारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनिफ्राय 3000 सोद्रोमाफोरा जयनिं जादों होननायाबो नंखाय। बे जयनिं हाबाफारियाव 3000 सुबुङानो जमा जायाखै। बेबादियाव बबेनिफ्राय बिपिएफनि 3000 सुबुंफोरखौ लाबोना जयेन जाहोखो आसरित होनना। बाक्सानि निकासियाव खास्रि बिस्रि जाथाय। फिसाज्लाया गावनि बिफाखौ गोबौ सिखाजों दानथारदों। बाक्सा निकासिनि लक्ष्मीपुर ए ब्लकआव दिनै फुंनि समाव खास्रि बिस्रि जाथाया सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला ए ब्लकनि थागिबि बंसि डेकाखौ गावनि फिसाज्ला दिलीप डेकाया नखरनि मोनसे फिसा खोथाखौ लानानै गोबौ सिखाजों दानो। फिसाज्ला दिलीप डेकानि दानथारनायाव बिफा बंसि डेकानि जायगायावनो जिउ गोमायो। दिनै फुंनि समाव बिफा बंसि डेकाया न'नि खामसालियाव जिरायबाय थानाय समावनो मोनसे खोथाखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामदोंमोन फिसाज्ला दिलीप डेकाया। दान्थे बिदान्थे जानाय समावनो फिसाज्लाया बिफाखौ गोबौ सिखाजों दानो। फिसाज्लाया बिफाखौ दाननानै खारलाङो। फिसाज्लानि दाननायाव जायगायावनो जिउ गोमायो बिफानि। बे जाथायखौ खौरां मोननानै बाक्सा पुलिसा जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाथायनि बागै संदानो आरो खारखोमाना थानाय दायनिगिरि दिलीप डेकाखौ नागिरनाय हाबाफारिखौ जागायबाय। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो दायनिगिरि दिलीप डेकाया गावनि बिदाखौबो गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनो नाजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।